गिबियावनो खुलुमबाय। दिनै 27 जानुवारि 2020 आरो जों बयबो मिथिगौ जे बर'फ्रा दासिम जोङो मोनथाम राजखान्थि गोरोबथा खालामबाय। 1993 मायथाइयाव BSc गोरोबथा, 2003 मायथाइयाव BTC गोरोबथा आरो 2020 मायथाइनि दिनैनि सानाव बिटिआर गोरोबथा। दा बे बिटिआर गोरोबथाखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बिटिआरनि सिङाव थानाय जि मोनसे बारायदेरनाय ओनसोल, जों बे मिलनपुर गोजौ फरायसालिनि जि मोनसे समायना बेवहाय खुंदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै बे गोरोबथा सानखौ फालिनायजों लोगोसे बेवहाय जों लुबैदों जे आसाम सरकार, भारत सरकार आरो लोगोसे मोनब्रै एनडिपिनि जि फेक्सन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअजों जि जानाय गोरोबथा, बे गोरोबथाया माने मोनफ्रोमबो माने दफाफ्रा जाहाथे मोजाङै मावफुंजायो बेखौ जों लुबैदों। मानो होनना बुङोब्ला जे गोरोबथाखौ मानो खालामो होनना बुङोब्ला जे बेखौ मावफुंनो खालामनाय जायो। जुदि बेखौ मावफुंनाय जायाब्ला बेनि जेनाखि मेसेज, बे मेसेजआ रायजो राजानाव एसे नेगेटिभ रोखोमनि गोहोम खोलैनो हागौ। दिनै जों बयबो नुबाय जे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोङो बर' ओनसोलाव बुंनो थाङोब्ला गासैबो आसामनि सिङाव थानाय बर' ओनसोलाव दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय। दिनै जोङो सोलोंथाइ बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, समाजखान्थि बिथिङाव जों दिनै गुबुना जेरैबायदि जौगादों जों बेबायदि जौगानो लुबैदों आरो बेनि गुदियावनो दङ दिनै जोङो जि BSc गोरोबथा, BTC गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा। जोङो बे बाथ्राखौ सिमान लागोन जे गासैबो गोरोबथायानो दिनै जोंनि हारिनि जौगानायाव माने बिहोमा होदों। सोरबाया बुंनो नागिरगोन जे मोनसे गोरोबथाया मोजां नङा, नैबे गोरोबथाया मोजां नङा, नाथाय जों दिनै बुंगोन जे मोनफ्रोमबो हारिनि जौगानायाव, बर' हारिनि जौगानायाव नैबे जोंनि मोनथाम गोरोबथायाबो माने बेवहाय हारिखौ थांनानै थानायाव बिहोमा होदों। बेखायनो जों दिनै खावलायगोन जायफोर दफाफ्रा दिनै मावफुंजायाखै बे दफाफोरखौ भारत सरकारा मावफुंनांगौनि दायथ' दङ, सरकारा बेवहाय बिबान दङ आरो बेजों लोगोसे जोंनि जायफोरनाखि एनडिपि मोनब्रै जेनाखि आफाद माने गावस्राना थानाय जि आफाद माबा दंमोन माने एनडिपिनिफ्राय बिथांमोननि जेनाखि दाबि दावा, जिखुनु जों बेखौल' बुंगोन जे दिनै जे बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाया मोजाङै मोजां मावफुंजानांगौ, जायखौ बुंदों माने आखरे आखरे माने बे मावफुंजानांगौ आरो अब्लानो जों नुगोन जोंनि ओनसोलाव जि मोनसे गोजोन थासारि, जि जौगानायनि गासै बिथिङाव बियो। बेवहाय जोङो सा 25 जोंहा एक्सपार्ट कमिटिनि बे मेम्बाराव आंबो दंमोन आरो बे खोथाया स्पष्टखा जे बै समावनो बुंखादों जे बे वर्ल्ड रेकर्ड जायो, नाथाय बागुरुम्बा हिसाबै दिनै बियो जोंहा वर्ल्ड रेकर्ड नङाब्लाबो बागुरुम्बा हिसाबैनो बियो मोनसे वर्ल्ड रेकर्ड जानानै थाबाय। नंगौ बेवहाय माने वर्ल्ड रेकर्डनि जि मोनसे खामानि, बे खामानि जायाखै, नाथाय जों दिनै नुनो मोनबाय जे भारतनि मानजाथाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि जेनाखि बिथांनि जेनाखि इन्सटाग्रामनि गेजेरजों प्राय 20 crore मानसिफ्रा बेखौ नायबाय आरो बेल' नङा, दिनै जों बयबो नुदों जे सुइजारलेण्डआव जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंहैबाय जे दिनै बागुरुम्बाखौ बिथांनाव सोंदों। चाइना बायदियाव, चाइना दैलिया दिनै फोसावदों, रासिया बायदिया दिनै फोसावदों। बुंनो थाङोब्ला दिनै बागुरुम्बाया नंगौ जोंहा रेकर्डआव बे वर्ल्ड रेकर्ड नङा, नाथाय दिनै बागुरुम्बा हिसाबै बियो बुहुमाव मुंदांखा जाबाय आरो बेखायनो जों बुंदों जे फैबाय थानाय समाव जों आरो साबसिन जों बेखौ गावनो खालामनानै बोरै हायो, जों वर्ल्ड रेकर्ड खालामनो हायोब्ला बे साबसिन जागोन, बेखौ जों स्पष्ट बुंदों।